दिनै 2026 मायथाइनि 21 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ पर्बत जरायाव रेलनि जाब्रबथायजों सासे बर' सिख्लानि जिउ खहा जानांदों। पर्बत जरानि टिपकायाव दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। पर्बत जरायाव रेलजों होख्रेमजादों सासे बर' सिख्ला। जिउ खोमानाय सिख्लाया रङामाटी झारनि सेथि खोन्दोनि ममता नार्जारि होननानै मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लायाव इउपिपिएल दोलोआ मेल खुंदों। रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथांनि मासि सामलायनायाव दोलोनि गोनांथार मेलखौ खुंफुंनाय जादों। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि इयुन थांखि नोजोरखौ बिथा खालामनानै गुवारै सावरायज्लायदों होननानै मिथिहोदों। दासान्दि आसाम आरो मेघालयनि गेजेराव जाबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै पेट्रलियाम मावथि गौथुमनिफ्राय थांखि आजावदों। आसामनिफ्राय मेघालयाव थाव लांग्रा टेंकारफोरखौ बन्द' खालामनाय जाथ'दों होनना खौरां मोन्दों। लिटल गार्डेन फरायसालियाव फरायनाय 6 बोसोरनि एलकेजिआव फरायनाय सासे गथ'आ फोरोंगिरिनि हमवर्क लिरनो हरनायखौ लिरनानै लाबोनो हायैनि थाखाय सासे रांखिनि मेडामा गथ'खौ रायदों आरो सोबादोंमोन। जायनि जाउनाव गथ'आ जोबोर गाबो, अब्लाबो गथ'खौ हगारालासिनो हमना लाबाय थानायजों गथ'आ गिनानै हार्ट एटेक जानानै जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। सिलापथाराव फेग्रा मुवानि हेंथायै धेमाजि पुलिसनि एक्सन। सिलापथाराव 0.76 ग्राम सन्देह गोनां हेर'इनजों सासे सुबुंखौ खादों पुलिस बिफाना। डुरान्ड कापनि नैथि सेमि फाइनालाव महन बागान सुपार जायन्टआ टाइ ब्रेकारनि गेजेरजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ फेजेनना फाइनालाव सौहैनो हादों। फरायनाय आरो गेलेनायाव आखा-फाखा बिरदुल दैमारि बिथाङा मेगन थाइनैबो नुवा, अब्लाबो बिथांनि थांखिया IAS अफिसार जानायनि। UPSC APSC बायदि आनजाद होनो थिरांथा सासे दुखुथिया निखावरि मेगन नुयै खाना बर' लाइमोन बिरदुल दैमारि बिथांनि। गावनि गोजौ सोलोंथाइनि थाखाय मदद हास्थायदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय गेरसं गामिनि थागिबि मेगन नुयै एबा खाना बिरदुल दैमारिनि सिमाङा सासे IAS अफिसार जानायनि। बिथाङा दायो दिल्ली मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय अरियाभाट फरायसालिमायाव राजखान्थि आयदायाव मेजर लानानै BA 6थि फरायसम सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। सासे दुखुथिया निखावरि मेगन नुयै बर' लाइमोन बिरदुल दैमारिया गावनि फरायनायनि थाखाय गाव हारसिंनो न'निफ्राय दिल्लीसिम हान्थियो। लोगोसे मोनसे बाखनायथाव रादाबानो जादों बिथाङा सोलिफु बोसोरनि जुलाइ दानाव उरिष्या रायजोआव बावैसो जानानै थांनाय ब्लाइन्ड फुटबल कम्पिटिशनआव अल आसाम ब्लाइन्ड फुटबल टीमनि जानानै आसाम रायजोखौ रिप्रेजेन्ट खालामदों। 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियानि नेशनेल कास्टम राउन्डआव पिंकी बसुमतारी बिथाङा सोमोनांथावै दिन्थिफुंदों। आर'नाइ इन्टारटेनमेन्टनि गायसनगिरि जायख्लं बसुमतारीनि मददजों आरो पुरान्दर स्वर्गयारी बिथांनि डिजाइन खालामनायाव पिंकी बसुमतारीया हायुङारि थाखोआव सोमोनांथावै बर' हारिमुखौ दिन्थिफुंदों। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियानि नेशनेल कास्टम राउन्डआव बिथाङा बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा एबा सिखिरि मोसानायनिफ्राय थुलुंगा मोननानै सिखिरि सिख्ला महर होनानै दिन्थिफुंदों। बिथांनि दिन्थिफुंनायाव बर' हारिमुजों लोगोसे आसामनि सिनायथियाबो नुजाथिदों, जेराव आसाम हादोरसानि हायुङारि जुनार थसे गं गोनां गान्दा आरो बर' हारिमुनि माखासे सावगारिफोर जेरै बागुरुम्बा एबा सिखिरि मोसानाय, दाहाल थुंग्रि, दख'ना, बाथौ आरो आर'नाइ बायदिफोरा बिथांनि दिन्थिफुंनायनि गेजेरजों नुजाथिदों। चिरां जिल्लानि जिनाहारिनि बोलि जानांनाय 10 थाखोआव फरायनाय फरायसुलिनि खौरां लानायजों लोगोसे दायनिगिरि साथामखौबो फासिनि साजा होनांगौनि दाबि बेंटल सेरफां VCDCनि मासिगिरि डक्टर द्रुसिला बसुमतारी बिथांनि। गावनि गथ'फोरखौ माबायदि लामाजों दैदेनलांनांगौ बेफोर गासैनिबो एवेयारनेस प्रग्रामखौ जोङो गोख्रैनो जों लानो सानबाय आरो फैगौ दिनफोरावनो नेक्स्ट सप्ताहफोरावनो जोङो बे प्रग्रामखौ जोङो सानसे दिन लानानै जोङो बे प्रग्रामखौ लागोन। आरो आङो दायो जोंनि रायजो राजानि बिमा बिफा गार्जेनफोरखौ आं बेखौनो आङो दायो बे समाव आं खावलायहरनो सानदों। गावबा गावनि गथ'खौ सानसेयाव खेबनै नङाबा खेबथाम गावनि लोगो बायदि सोंनांगौ, मा जादों मा जायाखै सानसेनि दिनाव, स्कुलाव मा जादों मा जायाखै,
लामा सामायाव सोरखौ लोगो मोनदों सोरखौ लोगो मोनाखै आरो गावबा गावनि न'आव सोर मानसिया फैदों सोर बायदि मानसिया न'आवहाय हाबफैदों बेफोर गासैखौबो नोजोर होनांगौ बेफोरबायदि जेन उन भबिष्यताव जोंनि बर' समाजाव जेन बेबायदिया जाया जोंनि बर' समाजनि रोंगौथिया आरो बांसिन बांलांनांगौ आरो जेसेबांखिनि रोंगौथि गोनां महिलाफोर दङ दिनै जोंनि बे गामि ओनसोलफोराव 12टा गामि दङ रेभिनिउ भिलेज आंनि आन्डारावहाय आरो फरेस्ट भिलेज जों गासैजों 28टा भिलेज दङ गासैनिबो रोंगौथि गोनां महिलाफोरा आंजों लोगो लानानै बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायाव जेन मदद खालामफायो आरो बेबायदि खस्थ' होजाग्रा बिमाफोरखौ बांसिन गोख्रोंसिन गोरासिन खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो जेसेबांखिनि दैदेनगिरि महिलाफोर दङ बयबो जेन जोंखौ लोगो लायो आरो बेबायदि एवेयारनेस बा गामि गामि जेन बुजिनायखौ लाबोहोनो हायो आङो साबायखर बावहरो बिथांमोनखौबो बिथांमोनाबो दिनै बेखौहाय गावनि आखायाव लादों बे केसखौ आखायाव लादों आरो बिथांमोनाबो बे दायनिगिरिफ्रा साजाया मोनथारनांगौ होननानै जिहेतु एक्शन लागोन होननानै दायथ' लाबाय आंबो सापर्ट होफायो आरो आं सब समाय आंनि गामिनि जेसेबांखिनि आंनि ओनसोलनि एरियायाव महिलाफोर दङ आं बयजोंबो आं लोगोसे आं अरायसम आं दङ जोंनि पुलिस प्रशासनखौ चिरांनि जायफोरा घटनाखौ मिन्थिनाय लगे लगे 3 घन्टानि बिथोरावनो बिथांमोना हमनानै लाबोबाय बे दायनिगिरि रेपिस्टफोरखौ आङो बिसोरखौ आङो हामबाय आं जासिहरो आरो आङो बेखौनो आङो फुल कनफिडेन्सजों बा महिला जानानै आं बेखौनो आं बुङो बिसोरो दायनिगिरिफ्रा हें जाथारखानांगौ सासे महिला चेयारपारसन जानाय हिसाबै जोंनि एरियायावनो गोग्लैयो हिसाबै आङो बेखौनो आङो बुंनो सानो जोंनि जेसेबांखिनि महिला आइजोफोर बा हिनजावसा सिख्लाफोर दं आं बयखौबो आङो दिनै आङो सांग्रांथि होनो आङो बे न'खरावहाय आं फैनानै खबर लाफैदों बिथांमोननि जि जानानै थांबाय बे घटनाखौ आङो दुर्भाग्यजनक होननानै आं सानो मानो होनोब्ला बे मोनसे दुखुनांथाव मोनसे घटना जानानै थांबाय आरो जि घटनाया जोंनि गामियाव बा जोंनि ओनसोलाव जानो नाङामोन बा जोंनि बर' समाजाव जानो नाङामोन बे घटनाया जानानै थांबाय दायो आं बेखौनो आं बुंनो सानो जाय दायनिगिरिफोरा दिनै हमजानानै दङ बिसोरो गोख्रैयैनो साजाखौ मोननांगौ आङो सासे महिला दैदेनगिरि जानानै आं बेखौनो आङो गुरैयै जोंनि प्रशासनसिम आङो खावलायहरनो सानो आयेननि बेबस्थाखौ गोख्रैयैनो लानांगौ दिनै न'खरनिफ्रायबो दाबि खालामदों जोङो महिला जानानैबो जों दाबि खालामदों दिनै बिथांनि न'खराव बे गथ' हिनजावसा गथ'नि बिमा बिफानियाव जोङो खबर लाफैदों आरो जोंनि बे ओनसोलनि जेसेबांखिनि महिला रोंगौथि गोनां महिलाफोर आंजों लोगोसे दङ बिसोरबो दुखु फोरमायदों आंनि सिगाङाव बुंदों रायलायदों बेफोरबायदिया जोंनि ओनसोलाव बा जोंनि समाजाव जानो नाङामोन होननानैहाय दा ओंखायनो जोङो फैगौ बे दिनफोरावनो गोख्रैयैनो जोङो महिलाफोर बा जेसेबांखिनि बे बिमाफोर जायफ्रा खस्थ' खालामनानै जाग्रा जायफ्रा न'फोरावहाय सम होनो हाया बिसोरो माबायदियै गावनि न'खरावहाय नोजोर होनानै गावनि गथ'फोरखौ नोजोर होनानै खांलांनांगौ बेफोरनि बिसय जोङो एवेयारनेस प्रग्रामखौ जोङो गोख्रैयैनो जों लानो सानदों आरो जेसेबांखिनि महिलानि संगठनफोर दङ जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोननिसिमबो आं बेखौनो आं खावलायहरनो सानदों बिथांमोनाबो जोंजों जगदान होनानै लोगो लानानै जेन जोंनि गामि ओनसोलफोराव जेसेबांखिनि महिला दङ बिमाफोर दङ खस्थ' खालामनानै मैगं फाननानै गावनि न'खरखौ सलायनो थाखाय जायफ्रा खस्थ' खालामनानै गावनि गथ'फोरखौ रोंथोंसै मोजां जालांथोंसै होननानै फोरोंगासिनो दङ
बिथांमोना जेन गोसोआव गोरा जानानै आरोबाव सांग्रांसिन जानानै जेन आवगायलाङो आरो गावनि न'खरावहाय मावनायजों लोगोसे माबायदिहै फुरा होनानै दोननांगौ